खुलुमबाय लोगोफोर साइखं इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय दायो थांनो नागिरदों माने जेलावहाय तेजपुर कर्टआव थांग्रोगोन कर्टनिफ्राय जेलाव थांगोन दा जेलावहाय मा लायनो थांनो नागिरदों मा खालामनो थांनो नागिरदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो मोनथिनानै मोनगोन आरोना लोगोफोर माने मोनसे समाव बर' हारिनि थाखाय नांबोनाय सानै जोहोलावखौ दिनै गुवाहाटी जेलनिफ्राय माने तेजपुर जेलावहाय लानानै फैगोन कर्टआवहाय लाबोगोन दा बै सारमोनखौनो लोगो हमनो थांनो नागिरदों बिथांमोना दासिमबो जेलनिफ्राय गवाखै माने उदां जायाखै बिथांमोना माने NIA केस नांनानै माने गोबां बोसोर जाबाय जेलावनो 10-15 बोसोर जाबाय जेलावहायनो दासिमबो दंगासिनो दङ बिथांमोना दिनैयो माने तेजपुरावहाय बिथांमोनखौ लाबोगोन आरोना गुवाहाटीनिफ्राय दा बेवहायनो थांनो नागिरदों गावनि हारिनि थाखायनो नांसोमबोनाय जिउ बाउसोमबोनाय मानगोनां बिर जोहोलाव बै बिथांमोनखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आरोना दायो लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय 1 hour later दायो दङ तेजपुराव मानो फैदों एसे आदाया एसे बुंनानै होदो तेजपुराव मानो फैदों जों दिनै फेमिलि बेरायनो फैदों माबा गोबाव जाबायमोन ना नुयिया जायगाखौ होमबा नायलाबायफैबाय आरो तेजपुराव दंफैयो दा बर्थमान थ' लोगोफोर दायो कर्ट सिङावहाय हाबबाय कर्ट गोसोम गाननायल' नुखायो आरोना लोगोफोर कर्ट गोसोम गाननायनिनो राज सोलियो नालाय बेवहाय लोगोफोर कर्टआवहाय 야 가보자. थ' लोगोफोर माने बे सारमोना माने गुवाहाटीयाव दंमोन आरोना गुवाहाटीनिफ्राय दायो तेजपुराव लाबोबाय बेनिफ्राय दा ओंखाम जानो लांनो नागिरदों न'निफ्राय माने ओंखाम संनानै लाबोखादों एसे बेखौनो जाहोनो नागिरदों आरोना दायो
दायो जेलाव लानानै थांबाय बेनिफ्राय माने ओंखामखौबो लानानै थांफाखाबाय आरोना जेलावनो जाहोसिगोन बेयाव माने बिराद बिर जादों नालाय जाम जालायदोंमोन बिराद मानसिफोर दंफैयो बेनिखायनो माने दायो जेलाव लानानै थांबाय जोंबो जेलाव थांबाय थानोसै आरोना दायो थां लाना फैदो टम टमखौ दायो जोंबो जेलावहाय थांनोसै ओमफ्राय लोगोफोर जेलाव लाबोबाय दायो मा नाम मोनलाय आदै लाहाना नितुल दैमारि आरोना खै बोसोर जाखो आदै माबा 11.5 बोसोर जाबाय 11.5 बोसोर जाबाय आरोना जेलाव दायो माने माबानिफ्राय गुवाहाटीनिफ्राय बेवहाय ट्रेन्सफार खालामबाय आरोना तेजपुराव थासिगोन एबार माने लोगो हमफैनो एसे मोजां जासिगोन आरो गुवाहाटीयावब्ला माने एसे उसुबिदा जायोमोन थांलाय फैलाय दा माने तेजपुरावनो लाबोनाय जाबाय ओमफ्राय आदै गामिया जोंना 2 नं हेरेमाफुर आरोना जोंनि बादासिपुर 2 नं हेरेमाफुर 11 बोसोर जेलाव थानायाबो धेमालि बाथ्रा नङा बिसोरसो सारमोनासो बुजिदों आरोना दा खस्थ'खौ बिसोरसो मोनथिदों माबायदि माने जेलाव खाथि नांदों हारिनि थाखायनो नांदोंमोन माबा मोनसे बिदिनो केसआवहाय माने दायो जोबाखै आरो केसआ जेलावनो दं आरोना दिनै बेसे गोबाव जाखोमोन लोगो मोनैया बिदि होननानै जों गुवाहाटीयाव माने सम थांबाय थायोमोन आरो एबार मोजां जासिगोन र' एबार खाथियावनो फैबाय नालाय स' आदै थांसै नैबेनो आरोना आदैयानो हौवाया सासेनिया ओमफ्राय सासेयाथ' जोंनि गामिनिनो ओमफ्राय दायो थांफिनसै जोङो होमबा लोगोफोर ब्लगाबो बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगा एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि